बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन सिगांनि सानाव हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिखौ खौरांगिरिया सोंदोंमोन जे बे समाव नोंथाङा राजखान्थियारि थामहिनबा मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव जे गोरोबलायनाय बे गोरोबलायनायनि सायाव मा बिबुंथि होगोन होननानै सोंथि खालामदोंमोन आरो बे समावनो बिथाङा फिननाय होदोंमोन जे बे समाव मोननैबो राजखान्थि हान्जाया थामहिनबा बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे हान्जानि गोरोबलायनाय बे गोरोबलायनायखौ आंबो लुबैयो होननानै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय गोरोबलायनायनि बाथ्रा बुंनायनि आन्दोआव थामहिनबा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बे समाव जोंखौ ब्लेकमेल खालामबाय थादों होननानै बाथ्रा बुंदोंमोन बिथां हाग्रामा महिलारिया। आरो बिथाङा बुंबावदोंमोन बै सानखालि जे बिथाङा बुंदोंमोन जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जोंनि दैदेनगिरिफोरखौ गावसोरनि आवथायाव लांबाय दं होननानै बाथ्रा बुंदोंमोन। आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिबावदोंमोन जे आं दिसपुराव थाङा आङो बिटिसिआवनो थागोन होननानै बाथ्रा बुंदों। दिसपुराव जेबो खामानि गैया, बिटिसिआवनो गोबां खामानि मावनो दं होननानै बिथाङा बुंदोंमोन। बिथांनि बुंनायखौ गिबियावनो खोनासंग्रो। खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ, जायोबा मोजां। आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों, खिन्थु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं। थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों, नस्थ' खालामनो नाजादों। बिसोर बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै आङो बिटिसिआवनो थागोन, बिटिसिआवनो जोङो खामानि मावनांगौ दङ, दिसपुराव जों जेबो खामानि गैया। बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों जे बे समाव बिथाङा दिसपुराव थाङा, दिसपुराव जेबो खामानि गैया होननानै बिथाङा बुंदों। बे समाव बिटिसिआवनो बिथाङा थागोन होननानै बाथ्रा बुंदों। आरो बे जाथायखौनो फिन जाथाय होदों बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। बे समाव सोर दिसपुराव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन आरो सोर बबेहाय थागोन बेखौ रावबो डिसाइड खालामा। थामहिनबा राजखान्थियारि फोथाराव बेफोरबायदि जाया होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन सोर जेनगोन बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन, जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन। राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन, आं बैयाव देरहागोन, आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन। आरो बिथाङा रोखा खालामदों जे बे समाव रायजो राजाफोरासो सायख'गोन सोर बबेहाय थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन। दा बैफोरखौ रायजो राजाफोरासो डिसिसन लायो। थामहिनबा रायजो राजाफोरासो सायख'गोन आरो रायजो राजाफोरा जाय जायगायाव सायख'गोन बे जायगायावनो नोंथाङा थानांगोन। आरो बबे जायगायाव देरहागोन बे देरहानाय बाथ्राखौबो रोखा बाथ्रा बुंनो हाया रावबो होननानै बाथ्रा बुंदों। आरो बे राजखान्थियारि मोनसे बाथ्रा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि। आरो रायजो राजाफोरानो जाय जायगायाव थागोन थामहिनबा रायजो राजाफोरा जायखौ लुबैगोन बेनो जागोन होननानै बाथ्रा बुंदों। रायजो राजाफोरा सायख'ब्लासो नोंथाङा देरहानो हागोन आरो नोंथाङा बे समाव दैदेनगिरि जानो हागोन होननानै बाथ्रा बुंदों। एमसिएलए एमपि बेफोरखौ गोग्गानानै जेबो बाथ्रा गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। बे समाव रायजो राजाफोरासो बा हारियासो देरसिन होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों दे सावरायनाय आयदाया बे समाव गोबां आवगायबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। बे समाव मोननैबो खोन्दोनि सावरायनाया खनथाम आरो खनब्रै बे सावरायनाय आयदाया आवगायबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। आरो फैबाय थानाय समाव मोननै राजखान्थि हान्जाया गावबा गावनि जे दोलो थामहिनबा बे समाव गावनि जे मासिखौ लानानै जे गोग्गा खालामनांगौ बाथ्रा गैया आरो मासि रानज्लायनायाबो जागोन होननानै बाथ्रा बुंदों। सोर बबेहाय थागोन, सोर बबे ओनसोलाव बा बबे जायगानिफ्राय बिजाथि गसंगोन बेखौ फैबाय थानाय समाव सावरायनायनि गेजेरजों सुफुंजागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। बे समाव नोंथांमोननो राजखान्थियारि बेफ्रुसार बाथ्राफोरखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। जोंनि बिपिएफ आरो इउपिपिएलनि सावरायनायाथ' जोबोद आवगायनानै दङ। बियो खनथाम खनब्रैसो सावरायखांबाय।
जोबोद पजिटिभ लामायाव थांगासिनो दङ दा सावरायनायनि गेजेरावबाबो जोंनि UPPL आरो BPF मोननैबो हान्जाया गाव गावनि राजखान्थियारि जे हाबाफारिफोर बेखौ लांबाय थानांगौ मेल मिटिं खुंबाय थानांगौ जयनिं होनांगौ गावनि राजखान्थियारि जे एक्टिभिटिस पलिटिकेल एक्टिभिटिस बेखौ लांबाय थानांगौ दा सावरायनायाबो थांबाय थागोन आरो राजखान्थियारि जोंनि हाबाफारिफ्राबो थांबाय थागोन आङो मिजिंथियो जोंनि UPPL आरो BPF हान्जानि गेजेराव जे सावरायनाय बे सावरायनाया मोजां मोनसे फिथाइ थायगोन सोर बबेयाव थागोन सोर क'क्राझाराव थागोन सोर दिसपुराव थागोन सोर दिल्लीयाव थागोन सोर देरहागोन सोर जेनगोन बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन आं बैयाव देरहागोन आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन आरो गासिबो जिनिसखौनो सावरायनायनि गेजेरजोंनो खालामनाय जागोन सोर बहा थागोन जों बेखौल' साननांगौ जे जोंनो रायजो राजाफ्रा जोंनो जे सुबुरुन होगोन जे बिथोन होगोन जे थांखिखौ रायजो राजाया लागोन जों बेखौनो मानिनानै सोलिलांनांगोन जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो जों रायजोफोरखौ मानिनानै सोलिनांगोन आरो जेराव जोङो मोननैबो हान्जाजों सावरायलायनानै हारिनि इयुननि थाखाय मोजां मोनसे हाबा लानो नागिरदों बेयाव सोर MCLA जायो सोर MLA जायो सोर MP जायो मन्थ्रि जायो बे देरसिन बाथ्रा नङा बेक्तिया देरसिन बाथ्रा नङा जोंनि हारि आरो समाजासो देरसिन बाथ्रा गोजोनथाव खौरां TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन